हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दासान्दि गोबां कमेन्ट्स फैदोंमोन बेनो जाबाय जोंहा SLRC एग्जाम आपकामिं बिनि एग्जामा पस्टपन जाबाय नामा एबा जाबाय होननानै। दा बेखौनो नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौ लाबोदों जे जामारबाय एबा जामाराखै। दा नोंथांमोना चेनेलाव जायफ्रा गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेफोरबादि साख्रिनि आपडेट मोननो आरो लोगोसे गोदान भिडिअ नोंथांमोना मोनबाय थागोन। दा बे एग्जामा लोगोफोर जोंहा मिथिखादोंमोन जे 21 आगस्टआव जोंहा ग्रेड 4 हिसाबै जागोन आरो लोगोसे 28 आगस्टआव ग्रेड 3 हिसाबै जागोन। दा मोनसे सेम डेयावनो मोननै एग्जाम जागोन, टाइमा आलदा जेरै हमना ला फुङाव आरो बेलासियाव। दा जों बेनि फारसे रायलायगोन। दा नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनाङा नङाब्ला आन्दायनो हागौ। दा जोंहा मोनसे पर्टेल दंखायो जाय पर्टेलनि गेजेरजों जों गासैबो डिटेल्सखौ मोननो हायो। अके, दा बेखायनो जों फैगोन अफिशियेल साइटआव बेनो जाबाय assam.gov.in। दा नोंथांमोना बेयाव फैनानै जेब्लायबो एग्जामनि आपडेटखौ मोनगोन SLRC एबा डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि बागै नोंथांमोना बेयाव आपडेटखौ नायनो हागोन। दा लेटेस्ट आपडेट होननाय लोगो आगस्तनि 1आव मोनसे फैदोंमोन जाय बे जाबाय एग्जामनि बागै नङा। आरो जेब्ला एग्जाम पस्टपन जागोन अब्ला बेयावनो नोंथांमोना मोनगोन। नाथाय आं बुङो जे लोगोफोर दासान्दि जेबो अफिशियेल नटिस गैया एग्जामनि बागै। दा खायसे फेक निउस बुंनो हायो बा होनलाबायो जे एग्जाम पस्टपन जाबाय होननानै, नाथाय बे नङा। जेब्लासिम नोंथांमोना अफिशियेल नटिस मोना अब्लासिम नोंथांमोना फोथायनाङा। आरो जेब्ला अफिशियेल नटिस फैगोन थिग बेबादिनो मोनसे फैखायो आरो जेला जों गासिबो डिटेल्सखौ मोननो हायो। दा लोगोफोर बे एग्जामा पस्टपन जायाखै आरो बे एग्जामा कन्डाक्ट जागोन 21 आगस्टआव ग्रेड 4 हिसाबै आरो 28आवहाय ग्रेड 3 हिसाबै। नाथाय मोनसेल' बाथ्रा, ड्राइभार पस्टआ दासिमबो डेट ओंखाराखै, बे सेप्तेम्बरावसो चान्स दंखायो। दा बे 28आव ग्रेड 3आ जागोन, बेनिफ्राय 21आव जागोन ग्रेड 4 हिसाबै। दा टाइमासो एसे चेन्ज जादों ग्रेड 4 हिसाबै दै लोगोफोर, ग्रेड 4आवल' टाइमा चेन्ज जादों। बाथ्राया ओरैमोन सिगांनिया 8 पासना फुङावमोन, दा जायफ्रानोखि HS LC पास एबा 10 पास नोंथांमोना फुङाव जासिगोन 10 AM आव। अके, स' नोंथांमोना जायफ्रा मेट्रिक पासनि ग्रेड 4 एप्लाइ खालामदों नोंथांमोना फुङाव जासिगोन। बेनिफ्राय जायफ्रा 8 पासल'मोन नोंथांमोना फुंनि जाला आरो लोगोसे बेलासियाव जासिगोन, बेनो जाबाय 2 PM आव जासिगोन। सिगाङाव ग्रेड 4 हिसाबै 8 पासना फुङावमोन, नाथाय दा सोलायनानै बेलासियाव खालामबाय, बेल' चेन्ज जादों। नाथाय एग्जामा पस्टपन जायाखै। आरो दा बावैनो नोंथांमोना मोनसेनाव मोनसे नटिस मोनगोन आरो एडमिट माब्ला मोनो होनब्ला स' नोंथांमोना थाब मोनगोन। देन HS पासनि ग्रेड 3नि एग्जामा फुङाव जागोन नोंथांमोना। दा ग्रेड 3आवबो HS पासनि बेनिफ्राय डिग्रि पास दङ नालाय। देन डिग्रि पासनि एग्जामा बेलासियाव जागोन 2 PM आव जागोन नोंथांमोनाहाय। स' बेबादि रोखोमनि बेनिफ्राय एग्जामनि मार्क्सआ बेसेबां नोंथांमोनाथ' मिथिखाबाय आरो बेखौ नांगौब्ला कमेन्ट सेक्सनाव लिरबानो जाबाय, बेनि बागै फुल डिटेल्स लाना फैबावगोन। दा जायखिजाया 7 डेजनि सिगां नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनो हागोन आरो बे एग्जामा लकेलाव जानायनि चान्स दङ एबा हम डिस्ट्रिक्टआव जानायनि चान्सआ दङ। दा जायखिजाया जेब्ला अफिशियेल नटिस फैबावगोन नोंथांमोननो आपडेटखौ लाबोखागोन। नाथाय मोनसेल' बाथ्रा आं नोंथांमोननो इनफरमेसन होनो सानदों जे एग्जामा पस्टपन जायाखै। नोंथांमोना एग्जाम पस्टपन जादों होनना सानना लाथ'नाङा जेब्लासिम नटिस मोना, आरो आं आसा खालामो बे एग्जामा 100% जानायनि चान्सआ दङ। दा बेनि सोमोन्दै लोगोफोर दिनैनि आपडेट।